माखासेया हिट नुदों। हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सक लोंडास लाइव के न्यू एपिसोड में। लोंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके। तो दिनैनि एपिसोडा ओरैनो सर्ट आरोना, बांद्राय गोलाव खालामनाय नङा। ओमफ्राय दायो जोङो मोनसे प्लान लादों। जोंना आदामोनबो दङ, लोगोफोर दङ ना। जोङो दा सरलपारा दावखोलांनो सानदों। ओमफ्राय दायो बेयाव एसे इन्जय खालामहैनोसै। जोंना 15 आगष्टनि एसे राइड लादों आरोना। बिराद बुरजा मानसि जाखागोन दिनै, नोगोद दंखायो। जायखिजाया जों दा थांनानै बेयाव एसे चिल आउट खालामसै। लागाव दाहाय जोङो सरलपारा फारसे दावखोलांगासिनो। मानसिफ्रा नायना नोगोद दंखायो, गंसे जोबखाबाय माइरे। लामाया लाजाखाया गाइस, सरलपारा बेयाव एसे मोजां लामा मोनदों। ओमफ्राय जोङो दा बेयाव थाथ'दों। दाहाय जोङो बेयाव एसे माबा सुसु आरोना। जोङो बेयाव मैदेर नेदों। जोंना मामाया हिट, बेफोरसो लागाव बेफोरसो माथो फाक्का बेनाव थै हाबजोबनानै दंबावोसो इण्डियाननि, मिथिबाय? थांजायो, दसेसो दंखायो खोमा बेयाव बलेर'आव। जायखिजाया दिनै सरलपाराया जिब्राजोबसिगोन आरोना, माथो होनबावनो। है सिबा साखाव जुबाय फाइल्स जागोन बिदि आखलबा। सरकारफ्राबो मानो नायाब्रा एसेसो लामाफोरखौलाय। जोंहा खस्थ' मोनो आप डाउन खालामनायाव। नोंसोर फैबा नोंसोरनि खिबुआबो एखेबारे साखावलांजोबगोन। नायदो एसे लामाखौ। नैयाव एन्ट्रिनि फिस लायो आरो। बैयाव लाखिबाव नामा? लाखिला। जोङो दा सहैहां जाबाय। एन्ट्रि फिसखौ बैयावनो लाखिखादों सिगाङाव। मानो होनबा खाथियाव बांद्राय गारि हेरफेर जागोन ना, जागोन। बिनि थाखायनो बेयावनो एन्ट्रि फिसखौ लामा ससेयावनो लाखिग्रोखाबाय। बाइक स्कुटिफोरनि थाखाय, टु हुइलारनि थाखाय 100 रुपिस लायो। ओमफ्राय कारफोरनिया एक्सट्रा जाहैयो। दा नैबे खिनियाव लामाया एसे मोजां दङ, ओंखायनो जों एसे थाबायबाय। हारसिंनो गोलावद्राया। लागाव सरलपारा दिनै जिब्रा जोबसिगोन सरलपाराया। खिन्थु लागाव औ बिदियाव फैनांगौ ना मामाय? बिरलांगोन ओरैबा आइफनआ सोरबा थौ आइफनखौ सेना ना मामा मा जानांगौ ने? औ वाव माय क्रास। लागाव थांबाय जोंना मामाय थारा। नैबे जों बिफां बारि स्राय स्रायाव एसे रेस्टबो लादों। ओमफ्रायो माबादोंबो आरोना, मोननैसो फट' शुट खालामदों। इन्स्टायाव नुगोन नोंथांमोना। जों इयाव मोननैसो फट' शुट लादों, माखासे रिल्सबो बानायबाय। बेखौ नोंथांमोना इन्स्टायाव नुनो हागोन। फुरा नुवाखै जोंना मबाइल मोनसेजोंनो बिराद मानसिफोर सेल्फि लायो जोंना। जायाखै मामाय? जाबाय जायखिया। जोङो दा एबार स्पटआव थांसै। आइ लाभ सरलपारा बेयावबो लागोन जोङो। हिट नुदोंना गाइस? दारिखौ हिट नुदों? फिदा जानाङा रावबो, हिट दा। जायखिजाया थाम्स आप। Londe abre los la que se han hurtado a sala que ya sala.
माइनास मालायफ्रा एखेबारे बाबथाबलायनाय थाङो ओमफ्राय जोंहा लन्डा गोजा मा होनबावनो सोलिलै जोंना न' लाबार न' टेनसन लाबार थाइबा बिराद टेनसनसो जायो ओंखायनो जोंफोरबायदि लन्डा जा दारिखौ नुवाखै सिंगेल लाइफ सिंगेल माथो होनबावनो उफाय गैया आरोना जोङो जायखिया हिट जों थांसिनसै मामाया गाबबायनो गोसो गैया बेनाबो जायखिया हिट जोङो स्पटआव थांसै एबार गासिनो दायो जोङो फैयै फैयै सरलपारानि बाजारखौ मोनफैबाय लागाव दिनै सिब्रा जुनाय सरलपाराया एकदमबारे सफैबाय जों बाजाराव सफैबाय बिराद खिबु साबोबाय लामायाबो गाज्रि ना माथो होनबावनो उपाय गैया गाइस उपाय गैया ओमफ्राय जोङो दा नै ओरैसो थांनांगोन लामाया बैजोंबो थाङोमोन ओमफ्राय ओरै सोसिगोन जोंखौ लन्डाल' गिदिर पथ गैया अभी धीरे स्पॉट की तरफ आगे बढ़ेंगे यहाँ पहले थोड़ा हम लोग को थोड़ा कुछ लेना पड़ेगा खाने पीने के लिए ना आयो आं नुबाय जाला मिनिनानै ओंखारबाय आङो जाला दाय खिथासै आं गासिबो लाजोबखाबाय नै जानो थाखाय रुटि सुटि माबा बेदर थेदर लाजोबबाय आरो दा बेदर सावहैबावगोन सोरबा कारजों फैयो सोरबा बाइकजों फैयो सोरबा स्कुटिजों फैयो सोरबा साइकेलजों फैयो खाथिफोरना गासिबो फैसावजोबोलाय मा होनबावनो I love सरलपारा ओइ देखो लागाव रिल्स बानायखानांगौ इयाव जानाय नङा मामाय भिउ देख बे भिउ भारत माता की जय जोंना फैयै ब्रादारखौ लोगो मोनबाय ब्रादार फंनैसो माबा होनदो जोंना 27थि उदांस्रि साननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय नोंसोरबो दिनै 27थि सानखौ मोजाङै मोजां इन्जय खालाम रंजा हेपि इन्डिपेन्डेन्स डे भारत दाहायनो जोंना गासिबो जोंना टिमायाव सफैजोबबाय मामाय हिट लागाव जोंना जायगाया खिन्थु मोजांखौनो मोनबाय जोङो I love सरलपारा ओमफ्राय जोंना नै कारबो दंखायो नै इयावनो जायगा बिराद मोजां लाबाय गोसोबा जों बेयाव दा बारजुमनानै दुगैनो हायो माथो मावनो लागाव दा जोङो इयाव I love सरलपारायाव मोननैसो रिल्स बानायगोन नोंथांमोना नुनो हागोन जायखिजाया बेनि थाखाय मानसिफोरा बिराद फाग्ला जायोना नायदो दायो मोजाङै माबा बावगोन बिराद मानसिफोर फैदों ओमफ्राय बिराद सोरबा केम्पिंबो खालामफैनाय दङ खोमा खालामदों सोरबा कारजों फैदों माजों फैदों ओमफ्राय नै आंनि खिबोनाय I love सरलपारा जायखिजाया बासजोंबो मेरला स्टुडेन्टफोरबो फैदों गावसोरो ओमफ्राय माबायाव स्कुलफ्राव जान्दा थिखोखांनानै फिरफिलाखौ बिरखांनानै ओमफ्राय बेयाव फैनानै इन्जय खालामफैबाय जानो हागौ जोंबो दा इयाव एसे इन्जय खालामसै ओइ मामाय गोलैगोन गियानसै नै जोंना ओरैनो गासिबो दंजोबो गासिबो मोजां जिनिस गोजा आपेल आंगुर माबा दैखौबो सोमनानै दोनबाय जों थान्दा जानायनि अमाखौ नैयाव थुनानै जोङो सावनोसै दा जोङो सुनानै थुनोसै आरो ना इयाव ओमफ्राय नै बेखौ थान्दा जानायनि सोमबाय जोंना बेदरा गाज्रिया फिथिखौ लोङोना जोंहा बेदर सुखोनानै बिदैबाबो लोंजायो ने मामाय सोलियो जोंना वान सेल्फि हिट नुवाखै माबायाबो गाखोग्रायाबो इउनिकखा बरियानो मा नाम होनोमोनलाय बासन्ति जायखिजाया हिट नुदों
गाखोग्राया बे बरिया जोंनि बे इण्डियानि फ्लेगानो आरो हिट जायखिजाया हिट थाम्स आप वेदाराबो दिनै बिराद मोजां जादों सान्दुङा दोबैनाय आरो ग्रोब ओमफ्राय अखा फिसा फिसा गोलैदों मिजि मिजि ओमफ्राय खिन्थु हिट जादों आरो ना वेदारा बिराद मिलायदों आराम मोनदों आं दिनै जायखिजाया बेयाव फैनानै फ्रेश थान्दा थान्दा दैयावबो दुगैलायनो हाबावगोन ओमफ्राय नै जोंना ओइयाव फगवा मामाया सुसुनो सरलपारानि टपआव फैबाय वेदारा मोजाङानो दैयाबो ए खर'निफ्राय ओरै दावख्लायबोदों ओमफ्राय जों बेयाव मोननैसो फट' शट लानो मामाय फगबाया जिरायबाय आं दा फट' शट लानोसै मानसिफ्रा सोरबा सोरबा दुगैगासिनो हिट दैनि सावना हिट नुबाय नै मामाय मोना फट' खेबजानाया नै जोंना फट'ग्राफारा बेनो मामाय वा बस होग्राया उइस ओ माय गड बस देख बे खतरनाक जायखिजाया हिट